खुलुमबाय रायजो बिथाङा Denbingling Boro. Denbing Denbingling Boro. Denbingling Bongo. Yes. Moita is the best. Sirau kamu bar kudu bar. Hai, logoफोर आर'नाइ सावथुना जोब्बाय बेनिफ्राय रिलिज होनायनि लामायाव दंसै 17 सेप्टेम्बरनिफ्राय रिलिज होनाय जासिगोन सावथुन जोब्बाय दा गुबुन मोनसे आलादा सावथुननि थाखाय फैनाय जादों बे सावथुननि मुङानो जादों अखरांनि हाथरखि बेखौ सेप्टेम्बर 25 आव होनो नाजागोन बेनिखायनो जोङो बे अखरांनि हाथरखि सावथुननि थाखाय जोङो दा फाइनाल एडिट खालामनो थाखाय फैगासिनो दङ राङापारायाव नोंथांमोना देग्लाय जोंनिफ्राय अखरांनि हाथरखि आरो आर'नाइ बिमुंनि सावथुन नुनो मोनगोन आसा फारिदों नोंथांमोना बयबो नायगोन आदा जेंगावबो फैदों बिराद डेन्जार मानसि बियो माबोरै बोरै जिरायदों आदा जेंगावा बिराद खाथ्रा मानसिलै नुवाखै सानै लागोन नाय जादों आसि मोननै माने सानै लागोननो गोजौ सासे गाहाय सासे सानै लागोननो आदा जेंगावा सानै लागोननो हेलिकप्टारजोंसो लायगोन आरो माजों लायबाव दे खोन्थाबावलाय हे आदा जेंगाव गारि गिदिर लानासो लायगोन रकेटजों लायगोन माजों लायगोन नों माजों लायगोन रकेटजों हिन्जावखौ रकेटजोंसो लागोन आरो ना आदा नों रायजो राजा नोंथांमोन आंजों सासे बर'नि मुंदांखा सासे फावगिरि दङ जाय बिथांखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो बिथाङा गोबां मानसि बुथारबाय सिगांनिफ्रायनो नोंथांमोना नुबाय थाखादों देगारजों सुथारबाय सिलाइजों गावथारबाय रुवाजों देथारबाय अन्थाइफोरजों देथारबाय ओमफ्राय दा बिथाङा उन्दुनोबो हायानो हराव माने सिमाङाव बै बुथार जाग्राफ्रा फैबाय थायो सिगि फैयो बेनिफ्राय गावबो बिराद बार थैबाय होनब्लाबो थांखांबाय थायो दा बिदि मानसिखौ लोगो मोननोबो बिराद गोब्राब लाकिलि आं दिनै लोगो मोनलायबाय सिगांबो लोगो मोनबाय थायो अब्लाबो आङो बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनफिनलायबाय दिनै जों दा जयैनो बिराद गरमनि थाखाय मोनसे न'नि सायायाव जों जिरायनानै दं जों दा सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन ना बियो सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारा ओनसोलाव दं जोङो आंबो सानसेनि थाखाय फैब्रबदों दा बेवहायनो लोगो मोनफैबाय दा बिथाङा ओरैबायदि खाथ्रा मानसि जायखौ नोंथांमोना नुबानो सिनायखागोन आं दहायनो होनखाबाय बिराद मानसि बुथारबायबो आरो उन्दुनोबो हाया हरावबो आरो गावबो बिराद थैबाय अब्लाबो थांखांफिनबाय थायो बेबायदि मानसिखौ नुनायाबो बिराद गोब्राबमोन खिन्थु नोंथांमोना दिनै आंनि चेनेलाव नुगोन नायदो नोंथांमोन नै बिथाङानो खुलुमबाय रायजो बिथाङा जाबाय रुबुल बर' नोंथांमोना गोबां मानसियानो बिथांनि मुंखौ मोनथिया जानो हागौ खिन्थु मानसिखौ बयबो सिनायो आरो बिथांनि एक्टिंखौ नुखादों नोंथांमोना बिथाङा बांसिन बिलियननि माने गुन्दानि रल लायो अब्लाबो बिराद कमेडियान गुन्दा लायो कमेडियावबो बेस्ट कमेडि खालामो ओरैबायदि मोजां आरो बिथांखौ आङो मोनसे थियेटारावबो नायदोंमोन सिगां जोंनि जायगायावबो लांदोंमोन थियेटारखौनो बे सोगोमफबबाय थायो बिथाङानो थियेटारखौ हारसिं पिकआप खालामखायो आरो जेराव बिथाङा थायो बे सिनेमायाबो मोजां जाखायो दा बिथाङा नैबे राङापारायाव बे जों दा बयबो ज' दंफैयो बिथांखौ जों लोगो मोनबाय जों अखरांनि हाथरखि सावथुननि थाखाय जोङो बयस दाबियाव दंफैयो दा बिथाङा माला सफैनाय आरो अखरांनि हाथरखि सावथुनखौ खालामना माबायदि मोनदों बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय गिबियावनो बिथां मैथानिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै आंखौ गावनि चेनेलाव इन्ट्रडिउस खालामनो थाखाय स' एक्सुवेलि दिनै जोङोहाय ज'नो गासिबो दंजोबो जोबोद मोजां नांदों गासिबो बे गोबां दिननि माने गोबां दिननिफ्राय लोगो हमलायनो सानबाय थादोंमोन नाथाय खायसे प्रब्लेमनि थाखाय लोगो हमलायनाय जायाखैमोन आरो डिउ टु लकडाउननि थाखायबो जों माने खायसे साननायफोरा जाफुङाखैमोन नाथाय दिनै अखरांनि हाथरखिया जोंखौ लोगो मोनलायहोबाय मोजां नांबाय दे दाबिं खालामबाय दंमोन एसे गरमजों लोगोसे लाइनाव थांलाय फैलाय जागासिनो जों दसे रेस्ट लादों दा जों एसे रेस्ट लाथ'दों दसेनो जोङो हाबफिनगोन माबायाव स्टुडिअ'आव दाबिंनि थाखाय जायखिजाया नोंथांमोना जोंजों सापर्ट होफादो एसेबाबो टाइमखौ नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैबाबो जोंखौ एसे सापर्ट होफादो जोंनि अख्रांनि हाथरखौ नायफैदो
देग्लायथ' ओरैनोबाबो खोनानो मोन्दों दुर्गा फुजाया सानसे सोलिगोन खुला जागोन जुदि खुला जायोब्ला नोंथांमोना एसे सापर्ट होफादो जोंजों मानो होनबा नोंथांमोना जोंखौ सापर्ट होयोबासो जोंबो थांनानै थागोन नोंथांमोना जोंखौ सापर्ट होयोबा जों थांना दङ नोंसोरनि सायावसो जों सोनारो स' रायजोफोरखौ बेखौनो आं काइन्डलि रिकुवेस्ट खालामो जे जोंनि सिनेमाफोरखौ नाय जोंखौ सापर्ट खालाम जोंखौबो थांनानै थानो हो बेखिनियानो आरो जोबोद गोजोनबाय दिनै रुबुल बिथांखौ लोगो मोनबाय मैथा बर' आरो रुबुल बर' जों जों एकदम बाहागिथार बाहागि बेनिफ्राय बसुमतारी नार्जारी बेफोरबो बिगुमै बिबोनांफोर जागौमोन खोमा मिथिला जायखिया जों बर' नालाय बिदा फंबाय जों बाहागिथार आरो आं दहायनो बुंखाबाय इन्ट्रडाक्सन होखाबाय बिथाङा हराव उन्दुनो हायानो बिराद मानसि बुथारबाय बिराद मानसि गावथारबाय रुवाजों देथारबाय साथामजों जाखांफैबाय थायो गावबो बिराद थैबाय आरो थांखांबाय थायो बेफोरबायदि खाफाल गोनां मानसिबो मोननांगोन रायजोफोर दिनै बेफोरबायदि खाफाल गोनां मानसिखौ आंबो लोगो मोन्दों आंनाबो बिदिनो आंबो सिगां एसे माखासेफ्राव बुथारबायना सिगां आजिखालिसो बुथारा सिगां बुथारनाय आंनाबो उन्दुनो हाया आरोखि आंबो बेनिखायनो बे जिहेतु बुथारबाय थाबाय नालाय एसेबाबो आं माने सिमाङाव माने गिखांबाय थानाय मोननाय माने माब्लाबा सिखारनानै खारखोमानानै आरो उन्दुफिननो हायो खारथिंलाबायनानै उन्दुफिननो थाङो स' आं बेखौथ' गम मोना माने दस्राया नुयो आरो स' आं एसे गिखांना मोना आंबो एसे मोजां लाइनजों हागोन नामा एसे ट्राइ खालामदों बेनिखायनो अख्रांनि हाथरखियाव एसे आनकमन केरेक्टाराव दं आं एसे एबार बुथाराखैबो देथाराखैबो गावबो थेयाखै बिराद मोजाङावसो दं नोंथांमोना नाय माने होमबानासो हमनो हागोन आरो माने उन्दुनो हायैखायनो बिथाङा रलखौ एसे सोलायदों एबार आलादा सिस्टेमाव फैदों अख्रांनि हाथरखियाव उन्दुनो हाथोंसै होननानै अख्रांनि हाथरखियाव फैदों आरो अख्रांनि हाथरखियाव मोजां रल नोंथांमोना नायनानै बिथांनि एक्टिंखौ नायनानै खोब मोजां मोनगोन आरो आसा फारिदों नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायगोन गोजोन्थों नि नामखौ सोंनाय जाबाय बेटा दे नोंनि नामखौ खोन्थादोलै देनबिंग्लिं बर' देनबिं बर' देनबिंग्लिं बङ देनबिंग्लिं बर' बल' जादों जायाखै बेटा आंना मा होनदों देंबिंग्लिं बल' देनबिंग्लिं बर' देंबांग्लिं बर' देन बिन ना बिन प्रबिन नामा देन बिन गिलिलिं ग्लिं ओमफ्राय बल' अ बर' रायजोफोर जा रुबुल फंबायनि फिसाला असे बिराद टेलेन्टेड ब्रिलियेन्ट गथ' मोजां लोगो मोननानै मोजां मोनबाय दे रायजोफोर नायबाय थानायखौ गारनाङा दै नायबाय थाथार आरो मैथा गोखै प्रडाक्सनखौथ' ओरैल' थुबाय था बेलाइखनाव ओरैल' थुनाङा Oke, Sob. Lanjut. Ay. Double. Ini mau cari ikutan jahe. Yes, yes. Recordan जायाखै रायजोफोर जों दा राङापारानिफ्राय सिमेन्ट सापरि थांफिननो ओंखारबाय 12:35 दङ 12 बाजि 35 मिनिट हरनि बे समाव ट्रेन दं बे ट्रेनजों जों दा थांफिनसिगोन जों दा प्लेटफर्माव सफैबाय दान्दिसे समनि उनाव ट्रेना सफैगोन साननैसोनि थाखाय राङापाराखौ एंगारथ'लायबाय बाय जाथ'लायबाय जों दा धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर थांफिनगासिनो दं रायजोफोर मेगन मोदै जाबाय थानाय अबस्थायानो गैला सेहेरापातिफ्राबो ओरैनो मोजां नंखाया हंलाला मेगन मेसेबखा आरो मोसेबसिनबावबाय रायजोफोर जियानो जा साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना बे अख्रांनि हाथरखि सावथुनखौबो नुसिगोन आरो आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना नुसिगोन बिश्वकर्मानिफ्राय रिलिज होनाय जासिगोन आरो नोंथांमोननि लांगोना मोखाङाव खोनायोब्ला अख्रांनि हाथरखि लोगोसे आर'नाइ बे सावथुन मोननै बेखौ आंनो डिरेक्सन होजोबदों
नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा फारिबाय मोननैबो सावथुना खोब मोजां जादों नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय गोजोन्थों